गिबियावनो खुलुमबाय आंनि मुङा कार्तिक सरगियारि आङो गरायसर फरायसालिमानि जेनेरेल सेक्रेटारि दिनै जोङो गरायसर फरायसालिमानि फरायसाफोरा दिनै गरायसर फरायसालिनि गेट मोखाङाव ओंखारनानै जों बेखौनो डिमान्ड खालामदों जा जोंनि आसाम गभर्नमेन्टआ जे 6टा जनगोष्ठीनो एससि स्टेटास होनो थांगासिनो बेनि बेरेखायै जोंनि हेंथायै जों दिनै गसंथिदों मानोना स्टेटासखौ एसटि स्टेटासखौ ओरैनो बिबानो मोना बेखौ जों जोंनिफ्रायसो मोनबोनाय जोङो एसटि स्टेटासखौ जों ओरैनो बिसोरबो जोंनो ओरैनो बिनानै जोङो ओरैनो होआखै नोंसोर एसटि स्टेटासखौ ला बेजों खाबुखौ लानो जों बेखौ ओरैनो होआखै मोनसे समाव जारिमिनखौ बोखांनायबा जों नुनो मोनो जोंखौ माबायदि बिसोरो जों माबायदि खस्थ' जों जुजिनांदोंमोन मोनसे समाव बिसोर जोंखौ गावसोरनि न'आव हाबनो होआमोन गावसोरनि दखान गलायाव साहानि कापखौ जों सुना फैनो गोनां जायोमोन जों माने बिसोरो जोंखौ मा थैया खालामदोंमोन दा बेफोरखौ नुनानै ब्रिटिश गभर्नमेन्टआ जोंखौ जाहाथे जों जौगाखांनाय हारि जों जाहाथे जों फेर फाथिनायो जोंनि राव हारिमु कालसार जाहाथे गोमालाङा बेखौ जोंनि संरैखा जोंनि हारिमु रावफोरखौ रैखाथिनि थाखाय जों बे एससि स्टेटासखौ होनाय जादोंमोन एससि स्टेटासआव खायसे रिजार्भेसन होनाय थायो जाहाथे जों माने जों इक'नमिकेलि उइकखा जों इडुकेसनेलि उइकखा जाहाथे जों बिसोर रिजार्भेसन होनाय स्टेटासखौ जोंनो होदों जेरैबायदि आसामाव 10% रिजार्भेसन दं एससि स्टेटास एक्सेप्टनि थाखाय जुदि दा जों बेवहाय बे 6टा जनगोष्ठी जाय अलरेडि स्ट्रंखा अलरेडि डेभलपखा बिसोरखौ जों दिनै एससि स्टेटासखौ जों जाबसिनोबा बे जों 10% रिजार्भेसन बिसोरनिफ्राय जों राननो गोनां जागोन बिसोर आरोबा पपुलेसननिख्रुइ बांसिनखा बिसोर जुदि एससि स्टेटास मोनोबा बिसोरनिफ्राय पलिटिकेल राइट्सआ बिसोरनाव फैगोन बिसोरबो एमएलए एमपि मिनिस्टार बायदि जानो हागोन आरो जेरैबायदि मिथिखागौ अलरेडि बिसोरनाव अनजिमाया बांसिनखा अब्ला बिसोर अलरेडि इजिलि देरहालांखागोन बिसोरनिफ्रायबो गाबोन जुदि एमपि मोजां एमपि ओंखारलाङोबा बिसोर जोंखौ मालाबाबो नायफैनाय नङा बेनिखायनो जों दिनै मोन्थायनि थाखाय जों जुजिनांगोन जों नांनांगोन जों बर' हारि मिथिबाय बेयाव माने मा होनोबा राजखान्थिफोरा गावसोरनि मुलाम्फानि थाखाय बेफोरबायदिखौ बुंखागोन नाथाय जों जोंनि मोन्थायखौ जों मिथिखागौ दिनै बिपिएफआनो जा इउपिएफआनो जा जि बाथ्राखौ बुङा जानानै जों बेफोरखौ खोमा होआ जों जोंनि मोन्थायखौ जों मिथिगौ जों माने माबायदि जों बर' हारिया बायदि सोमावसारना जों फैनाय जों मिथिखागौ जों खस्थ' जारलाखौ जों मिथिखागौ दिनै 34 बोसोर जुजि जोंनि बर' हारिया जेब्ला एसे दावगानाय लाइनाव फैबाय एसे जोंनिफ्राय मन्त्रि एमएलए जेब्ला जाहांनो हमबाय अब्ला गुबुन जौगानाय हारिया बेफोरखौ नुनानै मेगन सादों बिसोर मा जोंनि एसटिया जे मोनबादि जाबायदि मुलाम्फा दं जाबायदि सुबिदा जोंनो होदों बेखौ बिसोर मा लुगैदों बिसोरबो बेखौ मोननो लुगैदों खोथाया बे नङा जे बेयाव पलिटिकेलि जेबो एफेयार गैया बेयाव पलिटिकेलि जाबसिननानै जेबो लाब गैया बेयाव पलिटिकेल जेबो खोथा फैया जों जोंनि मोन्थायनि थाखाय नांदों जों जायखौ मोननांगौ जों जाय माने गोदोनिफ्राय जों खस्थ' जानानै जों जुजिबोबाय जों दाबो जेबो डेभेलप नङा बर' हारिया दाबो गोबां गामि दं जेराव मोजां लामा गैया मोजां सोलोंथाइ गैया दाबो गोबाङानो एससि स्टेटास मोनो बेखौनो मिथिया दा बिदियाव जों माबायदि फेर फाथिनांगौ जों दासो एसे जौगाहांनाय दा एसे जौगाहांनायावनो जुदि जों ब्रेक लागायनानै लायोबा जों मालाबा बिसोर फेर फाथिनो हानाय नङा जों मालाबा जौगानो हानाय नङा बेनिखायनो दा बेखौ आङो रिक्वेस्ट खालामो बयबो गोदो एमएलए मन्थ्रिफोरनिफ्राय जिखौ पलिटिकेल पार्टि जेबो जरायथ'नाङा दा जों बेखौ खौसे जानांगौ खौसेनि थाखाय जों गोदो मोन्थायनि थाखाय दिनै नांनांगौ मानोना दिनै हारिया जोबोद खोमसि लामाजों आगान सुरलांगासिनो आं बेखौनो बुंनो सानो जुदि मोनद' हारिनि एसटिखौ हुमारोब्ला दा जेरैबायदि दा जानो थांगासिनो दिनै आसाम केबिनेटनिफ्राय जेरैबायदि रेकमेन्डेसन हरखाबाय आरो बिटिसि गभर्नमेन्टनिफ्राय एनअसिया थांखाबाय मानेबा आरो सायावबो मा जागोन जाया बेखौ मोनथिया खिन्थु आल्टिमेटलि जागोन बायदि नुहुरखादों जुदि बेखौ हुमारोब्ला जोङो मा जों अलरेडि जों उइकखा जों इडुकेसनाव उइकखा जों फाइनान्सियेलिबो जों उइकखा जे बिसोरखौ होयोबा जोंनि मा थाखानाय एसटिफोरनि थाखाय जों गोबां खहा जागोन जेरै आं आगोलावनो बुंखांबाय जोंनि आसामाव दा 10% थाखाय जोंनि मा एसटि रिजार्भ थायो जुदि दा बेयाव 10% रिजार्भआव जुदि जों 1.8 करोड़बो बांसिन जुदि इडुकेसनखौ डेभेलप जाबसिननानै होयोब्ला जों आल्टिमेटलि जों खालामखागोन मिथिबाय जुदि जों जेनेबा एसटि फाइनाल लोगो लोगो बिसोर मा हानि मोन्थायखौ बिसोर मोनगोन लासै लासै जों गासिबो सेख'लांनाय बिसोर जुदि एसटि स्टेटखौ हुमारोब्ला जों सिरि जिरायनानै थाया जों जेरैबायदि हरना होदों जों बेखौ होबाय थागोन जों दिनै मोन्थायनि थाखाय नांगोन आरो जेब्लासिमहालागै आसाम गभर्नमेन्टआ मोनसे फिक्स डिसिजन एबा थिरांथा लाया जों बेखौ मालाबा मानिना लाया जों बेखायनो बेखौ हरना होगोन जों आं जोबजासिम बेखौ दिनै हेंथायै जों दिनै गसंथिगोन माब्लाबा गनायनो हाया जोंनि गेजेराव बेफोरबायदि फैनाङा माने जोंनि गेजेराव बेफोरबायदि जायगा लाखिनो हाथों होननानै जोङो सोमावसारदों मानो होनब्ला जोंनि थाखानाय जि हारिसाफोरा एसटि हारिसाफोरा जेरै माब्लाबा जोङो बेफोर जौगासारनाय हारिफोरा बा गोबां हारिसाफोरा पपुलेसन बारा थानाय हारिसाफोरा दिनै जोंनि गेजेराव फैनानै जायगा लाफैगोन बायदिसिना इउनिभारसिटि बायदिसिना बिथांमोना जायगा लागोन आरो जों बेफोरबायदि जायगा लानायाव जोंहा दिनै जोंनि खम हारिफोरा बेफोरबायदियाव जों एडमिसन मोना जाहैनायाव जों गोबां दुखु मोनगोन फरायसाफोरा जोंनि रायजो राजाफोराबो गोबां फरायसादों फरायसाफोराबो फरायसादों बेखायनो जों साफ्रोमबो लाइमोनफोरानो जोङो गोबां इयुननि जोंनि फिउचारखौ नायनानै बा मिथिनानै जोङो सोमावसारनो गोनां जादों আমাৰ বিটিচি চৰকাৰ বা আসাম চৰকাৰ দুইটা লগ লাগি যিকেইটা মানে 6 জাতিক জনজাতিকৰণ কৰিব বিচাৰিছে সেইটোৰ বিৰুদ্ধে আমি আজি এইটো প্ৰগ্ৰাম আছে
কি ক'ব? এতিয়া এইটো ক্ষেত্ৰত আমি নিবিচাৰো যে ছয়টা জনজাতিক যাতে জনগোষ্ঠীকৰণ কৰা হওক, কিয়নো সিহঁত অলৰেডি বহুত আগবঢ়া জাতি হয়, আৰু সিহঁতে যদি ST ষ্টেটাছ পাই যায়, আমি তেতিয়াহ'লে পিছত বহু মানে পিছ পৰি ৰ'ম, কিয়নো ইহঁতৰ অলৰেডি বহুত আগবাঢ়ি আছে। আৰু ইতিমধ্যে অলৰেডি তাহাঁতৰ কেইজনমান লোকে কৈছে যে আজি এতিয়া বৰ্তমানৰ যিকেইটা এক্সিষ্টিং ট্ৰাইবেল হয়, সেইকেইটাক ইহঁতে অলৰেডি মানে কি বহুত পিছুৱাই পেলাই থৈ যাব বা সেনেকে দমন কৰিব, তেনেকুৱা অলৰেডি বহুতে কৈছে। সেইটো কাৰণে আমি আজি এইটো কৰা হৈছে। চৰকাৰক কি আহ্বান জনাব এই প্ৰতিবাদে? চৰকাৰক আমি বিচাৰোঁ যে এতিয়া এইবোৰ যাতে নকৰে, কিয়নো আমি অলৰেডি বহুত পিছ পৰি থকা জনগোষ্ঠী হয়, তো সেইটো কাৰণে আমাক অলপ মানে চাব লাগে।